राकेश आं गनायनि बेला बयदो सार अ सार नैबेखौ आनैया नोंनो हरफादों बिबारी मानोबा लेंहरा नों आंहा जों सोलाबथारा बिबारी नों रागा जोंलायबाय हगार मानो इसेबां रागा जोंदों दिनै आंनि खयनायाबा मानोथो इसेबां गोबाव जाया नोंनो होनो थाखाय गिफ्ट लायदोंमोन आं थाव खिथा बुंनाया लाजिथारा नोंगौ नै दे आंनो गोदोनायाव आलायनानै होनोसै नांखाया आंनो मानो दाखालि बुंनाया मा जाखो मामोनलाय ए बावफ्लादों बैसागुनि आगोल जा जगार खालामाब्ला मोनखाला नों आंखौ ए बाथ्राया बेसे सिखिरि मानसिफ्रा दि मेगन सागासिनो दङ नाथाय आंहा दि देग्लाय हाबा लानो राहा गैथ'आ होमबा दिनैनिफ्राय नों आंनि रावबो नंला बिबारी बिबारी नोंनि गोसोआ मानो इसेबां गोरलै बिबारी दे आं दिनैनो आइ आफाजों सावरायसिगोन नोंखौ आं न'नि माइनाव खालामनानै लानोसै आं नों फोथाय बिबारी नों नङाब्लाखि आं मालाय बे संसाराव थांनानै थानो हागोन नंमारगौथ' नोंगौ सैथोथार या उदां व्हाट्स सो फाइन आर यू आई लव यू डार्लिंग आई लव यू बेजनम बेजिवा बेनजर बेगर्ब जानो मादिनु होयो जानो मा खालामो बे मुलुग बे संसार बे मिजिं बे सिमा जानो मा मैया मैया जानो मा आफोद आफोद बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमा
सालिजों दुखुब्लाथ' दुखु सुखुब्लाथ' सुखु गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन जों गाबनाय मिनिनायजों गेलेलांगोन बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमां संसारनि खान्थिजों जुलिनि दौलेंजों सानस्रिलांगोन जों लैथो गेजेरजों संसारनि खान्थिजों जुलिनि दौलेंजों सानस्रिलांगोन जों लैथो गेजेरजों थैयोब्लाबो नोंजोंनो थांगोनब्लाबो नोंजोंनो थैनाय थांनायखौ जों गिया गिया जों थैनाय थांनायखौ जों गिया गिया बे जोनोम बे जिउआ बे नोगोर बे गोरबो जानो मादि नुहोयो जानो मा खालामो बे मुलुग बे संसार बे मिजिं बे सिमां जानो मा मैया मैया जानो मा आफोद आफोद बे जोनोम बे जिउआ बे मुलुग बे संसार बे नोजोर बे गोरबो बे मिजिं बे सिमां बिबारि नोंहालाय माथो एसेबो लाजि गैथारालाय दा बावैनो नोंनि आरो आंनि जुलिनि रादाय जासिगोन जुलिया जागोन आंजों नाथाय आद्दाखौ मारिदों गुबुनजों बोरै जाखो बाथ्रायालाय रुवाथि साफ्रोमखौबो नागारा नोङो लाजिया नोङो हौसेले जानानै बेबादि बाथ्रा बुंनो थौ उदां गारिया सालायदो एसेबां लज्जा Shut up! गावबुरा गावबुरा र' दावराव दाख्लाम हाब मा जादों फालाय जादों गोबां जाथारदों फै जिरायफै अ मोनलायनाय दंलाय खोमा
साराप आंना गोरोन्थि जालायबाय गामियाव जोबोद गुलाय गुजाय जाबाय गावबुरा हाबा जायालासे लाइन मारिनाय बेरायलायनाय बन्द खालामनांगौ आं बुजियाखिसै सावलुन बुजियाखैब्ला बै दुनालि गाथोन सेराव मावजि बुन्दा बादि जमनानै थाहै होमब्ला नुगोन बे गामिनि बारहावाया माबादि हाद्रिजों सोमख्रि जागासिनो दङ थौ खुरदै नै गावबुरा नोंसोरला उदाङा नाजों अजानि फिसाजो बिबारिजों रंजादों मोसादों गोबालायदों मिथिबाय उदां नोंनि सोमोन्दै मा खोनागासिनो आंलाय मा खोनादों आफा नायल' जाल' सासेल' फिसा होननानै दाव दाव अनबोदों फेदेरदों खांबोदों नों दा देरनानै जोंनि गन्थं हास'नायखि मोजां जादों दाबि मा जादों मानि दावराव दावसि खालामलायखो आवसेवालाय उदां फिसा नों फैबाय औ आइ आं स्कुल गनानै बिबार उनाव हाबहैदोंमोन बेनिखायनो देरि जादों बिबारि मा सोमोन्दो दं नोंहालाय बिबारिजों आफा हामबाय आवसाव मानसिया मानसिनि न'आव थाङाबा अनज्लायाबा संसारा बोरैथो जानांगौ जाखो थां आफा ओंखामा सुलायबायगोन जाहैदो नोंनो लायहोग्राया नोंनो सुलु होग्राया गांगोथि सुनाय आखाइ आथिं रानाय दाउ मैनाखौ मानोथो गजबबाय थानो लुबैदों नोंलाय बदनाम जादों बदनाम बै नाजों अजानि फिसाजोखौ लानानै आं समाजनि जेबो बेरखाङाखै आफा होमब्ला बिबारि न'आव मानो थांबाय थायो आं बिबारिखौ गोसो थोयो खोनाबाय नुबाय नोंसोरलाय लाजिया सोमजिया मा बुंदों उदां नों बिबारिखौ गोसो थोयो औ आइ आं बेखौ हाबा खालामगोन दिनै आं नोंसोरनो फोरमायनो सानदोंमोन हाबा खालामगोन हाबा बे जेब्लायबो जानो हाया नों बे सिमांखौ दा खालाम फिसा नों रोंबाय राबाय बिफानि मान सनमानखौ लाखिनांगोन आं बिबारिजों समाय लाखाबाय आइ जों नागारलायनो हानाय नंला होमब्ला नों सानदो नोंहा बे न'खराव जायगा गैलिया मा औ न'खर आरो बिबारि बबे उदांथाया गोनांसिन उदा बेखौ बिजिरना नायगोन आं साननो सुजुग होबाय उदां फिसा नों मा सानखो आं बिबारिखौ गोनांसिन सानबाय नों आंखौ नागारलाङोबा आं खि सहायनो हागोन उदां नों राजिब्ला नोंखौ लांफैगोन आं आइ सासेल' फिसाखौनो न'निफ्राय होखारहरथारबाय नों मान इटुदि बाथ्रा दङ आंदि बे गामिनि रावबो होमब्ला आंबो बिस लोंनानै थैनोसै थैहै बिस लोंनानै थैयो ना अराव बारसोमनानै थैयो ना दैयाव बारसोमनानै थैयो बे नोंनि बाथ्रा साहस दङब्ला थैनो मानोथो सोंबावदों नाथाय बाथ्राया रोखा बिबारिखौ आंनि न'आव सफैनो मोना होनबा बे लामाखौनो आंबो लानोसै नोंखौ हास्थायनानै आं मोनाखै आंनि हिन्जाव मोजांसो नोंखौ
हास्थायनानै आं ओइ आबौ सोर सोर मरु लाङाखै दरजा खेवफैलै जों अमा बुन्दा मासे लाना फैदों नों आंखौ अमा बुन्दासो खालामथारलायबाय गाबोन अखानायबा उल्थांलाय फाल्थांलाय होथारगोन आं नोंखौ गोरोन्थि जालायबायलै नारखि बुद्रायनिया आइदै दिनैबो हास्थायखौ लोंनानै फैनाय मुरिनफोर मानसिनि जात नोंसोर ओइ आलाखौ बे सालुनि बिसिनाखौ फाहामनानै दिनैबा लोङा सानदोंमोनलै आबौ बसनि खावलायाव बिबारिनि आखाइ थाखाया थास नांनायाबोलै बिबारिजों सोरबा जाहरदों औ आरो आंबा ब्रा ब्रा बुंबाय बेखौ दाजंखाय होननानै गैया बसआनो मानिथारा आबौआबो बिबारिखौ सोगोथोयो नङा होमबा सिथा ए गोरोन्थि जालायबाय है गावनिया सायलै बै बेदआव दैखां जायगाथों फिसाफोर बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय जोबोद गाज्रि मानोना उरां बिमाया मुलि लोंनानै बिहुस जानानै दा हस्पिटालाव लांलायनांबायनो बिबारि नोंसोर थाथ' आं हस्टेलाव थांनोसै आंबो थांफानो उदां थाथ' आफा आदा आरो बाजै मोननोसै सार आइखौ बबे वार्डआव दोननो बुंनो हागोन ना मामु हंले बसुमतारी अ बिस लोंनायनि केस डाक्टर रबिराम वार्डखौ मिट खालामहैग्रो डाक्टरा रावखौबो बे बेमारिजों नुजाथिहोआखैमोन
आइखौ जों नायनो हागोन ना सार? सोराय आइनि मुङा हंले बसुमतारी। हागोन हासिगोन। बबे रोखोमाव दं माबायदि सार? नर्मेल दिनैनो रिलिज जागोन। स्पेसियेल केबिनाव दं। थेंक इउ सार। रनायसाय नैबे प्रेसक्रिप्सनखौ लांफा। गासिबो मुलिखौ जानांगोन। रिलिजनि उनावबो दानसे मुलिखौ जानांगोन। थेंक इउ सार। थेंक इउ। मोनसे बेयाव मा फैदों? आफा नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया। डाक्टरा दिनै बे प्रेसक्रिप्सनखौ हरफादों। जै जाथों नोंसिनि रायजो जानाया। दानसे नङा दाननै, दाननै नङा दानथाम, बोसोरसेयानो फुरा जालायलांनोसै। एसे नायथ'बावदो। आं फैगौ दानाव कलिकातायाव थांगोन। पेन्टिंनि एसे रां मोननांगौ दंबावो। आं मोनसे गुबुन बाथ्रासो बुंनो सानदोंमोन। माने आहा मोसौ हालुवा मासेया बानजाला। नों गलानि बाख्रिखौ सुख सान्ति आं नोंनि मोसौखौ लांथ'नोसै। बे मोसौखौ आं हरनो हानाय नङा। नोंसिनाव थांनांगौ। जेखि खालामा मानो आं बे मोसौखौ हरनो हाथाय नङा। गोसो बारासि महिनी, नों बिहामजोनि दख'ना ओनसोलावनो एसेबाय थानोसै। लांथ'दो मोसौखौ। मोजाङैल' जोथोन खालामहैदो। उन्दैनिफ्राय दांनाय बिलिनाय फेदेरदों आं बे मोसौखौ। आं हरनो हाथारनाय नङा। होमब्ला आंनि गलानि बाखिया? नैबे सना जरासेखौनो दोनहैथ'दो। बेबो जायो।
फिसाला जांगिलाखौबो नाजं अजायानो जाथारदों। नाजं अजाया रायनाया फाक्का आं फाहामनो फाक्का नाजं अजाया रायो आं फाहामो बेखौ होखारहरनांगौ। गावबुरायालाय माथो बुङो? रायजोफोरा खौसेब्ला बेखौनो मावनाय जाथोंसै। थु नाजं अजानि न'आव आगै दया आंखौ एसे दया खालामदो दानिया नोंसोर बुंनाय लेखा नाजं अजाखौ दायना होननानै आं नंखायखौनो नंगौ सानहोबाय रायजो खानाफोरखौ सादुन आं दाबो हराखै अखान्तरानि बक्सिसखौ नो गोजोन्थों दयारामाखै आं रांखौ मोननाय नङासो सानबायमोन नाथाय खबरदार बाथ्राया जेरावबो गुबुंनो मोननाय नङा नाजं अजानि न'खरखौ आरोबाव सिलिंखार खालामनाय जागोन बिसोरनि बिबुनि माला गानगोन नोंहा माथो होनांगौ देलै दे देनां नांबावोब्ला आंखौल' सोर खबर हरदो थादोलै मानो फैदों नों बेवहाय आंनि सनाखौ लांनो नोंनि सनाखौ नों मोनलांगोन नाथाय मोनसे सर्त आं होनांगौ रांखौ होनानैसो लांगोन आरो मा सर्तनि बाथ्राबाव नों रांखौ सुख'नो नांला आं नोंनो 5,000 रां हरदेरबावगोन सनाजों लोगोसे सर्तआ मा नाजं अजाखौ जोंदि सोलो बाहायनानै होखारहरबाय बे बाथ्राखौ नोंनि अनगायै रावनिबो खोमायाव खोनानो मोननाय नङा फैफिनबायलै नाजं अजाया हा बबेयाव नुवा नोंलाय बै हरखालि आं बिसोरनि गय बारियाव दंमोन मा मावोमोन नों बिसिनि गय बारियाव मा बुंगोन मा बुंगोन फैसा गैथारियाव
हनायनिसो बिस्रानि गयखौ हानखोमा हैदोंमोन आं। अ होमब्ला सुखाया आखाइ आसिनासो थैद गोरोन्थि जालायबाय आइदै दा मोनायाव नाजं अजानि न'खरखौ सात सिलिंखार खालामजोबगोन। बिबारिखौ मोनैनि दिखारलै आइदै गारामा सनाखौ हरफिनबाय नै रां बान्दानसोखौलाय बहानिफ्रायथो मोनबोखो? नाजं अजाखौ दायना हानानै होखारहरनाया बिसोरनिसो सोलोमारमोन। सन्थला अजानो 10,000 रां बक्सिस होनायखौ आं थाखि थुखि नुसनहैदों। आंनि खुगा मुथुनो बे 5,000 रांनि बान्दोखौ हरदों। बिसोरलायनो आरोबाव न'खरैनो सात सिलिंखार खालामजोबगोन। नों माबा मोनसे राहा खालामदो। मा राहा दं? जाया नोंजों जेबो जानाय नङा। आंनो थांनानै उदांनो गासै बाथ्राखौनो फोरमायनोसै। मा जाखो गयस्रि? मा जाखो गयस्रि? नों मानो सिरि जाखो गयस्रि? नों मानो बबे जाखो गयस्रि? नों मानो सिरि जाखो? बाजै गयस्रि मानो फैबावलायखोब्रा बिलाय? बेखौ ओरैनो नागारबावगोननो? हैद मा बुंफ्रांलायखोलै आंलाय? गयस्रि फैथों दाउ मैनाखौ हारसिङै मोननायाव नागारजाया। बस सिखारा मिलाय बबे जाबायनोलै गयस्रिया? फाबसे नागारगोनब्रा बबे मानसिनि इनाय बानाय खालामोब्ला? हैद मा बुंफ्रांलायखोलै आंलाय? गयस्रि फै नोंनि दुंबुर बिखायाव गोजोमनानै आंनि उसिफावनाय जौबनखौ लुफावना होनो फै। हो नों आंखौ सोबादों? फै हे दहरम मा जागोन दिनैलाय? फाप नागोन फाप।
हाबा मा जिराद गोजा गोथां ना फाख्रा आइदै बैस्रि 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 बहा थांखो नोङो बैस्रि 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 आफा इसोर बोराइ बाथौ सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै अनबाय थागोन आं नों अनबादा अन सैबाय थागोन आं नों सैबादा सै अनबाय थागोन आं नों अनबादा अन
दाबो मेचिन दंलायब्रा आदा नोंनिया खनसेल' नोङो लें-लें सादोरजों समायनाय खानाय रुमबांबां बिखाफां दां-दां हायनाजों समायफ्लेनाय मा बुंखो बे आंखौ मा बुंखो गावनो आंहा मावग्रा दांग्रा बालन्दा मानसि रावबो गैया सानैजों सङै खावै हरसे बेयाव थानोसैलाय आदा ओरैनो बुंनायखाय सानैजों सङै जायै जाबाय उन्दुबाय सोरांबाय फैबाय माबा बिबाजैनो माबा एरना फैलायबाय एरदोंसो बिमा नामा आदा माथो लेक्टिं खालामबाय थाखो नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ फंबाय अब्लाबो बै नारेंखला थिग दङ आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आङो सानफ्रोमबो गोसोखांब्लानो लोगो मोनब्लानो जौ लोंहो लोंहो आसि बिमाखौ नादाब्ले होनानै जिनिसखौ लाबाय सारा हारसिं मानसि रावबो नायग्रा गैया मोसौ मोसा हाबलांजोबो सानखौ मावना होलांगोन बिसोरो सारनियादि मोसौ बोरमाल'सो हाबगोन माइनाव ना मानसियानो हाबथारगोन माबालै सार माइनावनाव ओमफ्राय बोथोरसे जासिखाबायमोनथ' आं दुगैहैनोसै थांलाय दुगैहैदो बाक्स ओंखारनायखौ आंनि लांजाय होननानै नोंखौबो मिथिगौब्रा सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा दानिया फोसावनो लादों राजेन बसुमतारीनि दिथा होनाय टेलिफिल्म हावासिनि बार।
बिसायगिरि साहेब गावबुराया बुथारगिरि नङामोन जाथायनि सोमोन्दै नों मा मिथिगौ गासिबो नोंनि मेगनजों नुदों नुवाखै अर्डार किप साइलेन्स आं नुवाखै नाथाय आंनि बिसि गयश्रीया बिनि साखिमोन बाथ्राया सल'बादि बुंजोबनो सम नांगोन मिलर आं सानो बिनि बुंनो सम जायो देयर मे बी प्रूफ ओके प्रोसीड नाउ आमायसो खामानियाव मुखुबथार नामा बानायसो हंला बिबारि थाम्फै लाबोबाय नों दा फैदों नै जिरायलायला आमायसो दा माथो खौरां लाना फैदों नोंथाङा नोंसौला जांगिलाया गोब्राब लोमजालायबाय आरो हरसे थोलो गाबख्रावगासिनो दं मेगन मोदैसो जालायथारबाय आंलाय माथो खालामहैनांगौ जाखो खासिनिफोर होयोबा खि राखांबोलाय खोमा आजिखालि डाक्टार हस्पिटाल एग्रे बाग्रे थासेयावबो मानो खासिनि बन्दुनि खोथाखौ फोथायबावोब्रा नोंसोरलाय बानायसो खासिनि बन्दुकआ जेबोआनो नंखाया बियो खालि जब्रानि गोसोखौ फोजोननायबोल' दहायलाय आमायसो गोसोनि बोलोआ थायोबा खियानो राखांबोलायो खोमा थोर आफाया मैया आदा रायनायखौ बावलायबायगोन बेखौबो साननानै नायनांगौ जादोंलै बानायसो मैया फिसाज्ला आवब्लाया अजा गायनायखौ थाला बन्द' खालामनो थिनदोंमोन दिनखालाबो जोबोद गाज्रि नंनायनि नङैनि दायना साजायनानै अजा बुथारनाय हाबायाबो सोलिगासिनो दङ थुदोथ' होमब्ला आं जलंगालायनि दे आफाया बहा ओंखारलांखो बिबारि आदा हंलानि फिसाला जांगिलाया लोमजादोंनो ए मैया आं रायनायखौ बावलायबाय बियो दाबायदियाव दायना होननानै गुन्दा हाबफैबा मा खालाम बिलाय फैदो फै आमायसो माथो आदा सन्थलायानो दंखायोलाय फैदो फै होनना बुंदों थुलसि गसाइ ना बुंदों ओजोंहाय सोर दङ होनना बुंदों खैला दङ आग्रां दङ राजपुत्र दङ राजखान्थि दङ होनना बुंदोंमोन नाम दाउखायालाय फुराखै दाउब'आलाय सोमाखै होननानै बुंदों दैमा दैयालाय उल्था बोहैयाखै होनना बुंदों नोंलाय मानोथो सोनार फैलिखा नों फैदोखाय फैलागोन साननानै लिंहैब्रबनाय जाबाय आरो आं निमाहा होदोलै आंथ' रोंखाया ना दङजानो जोथोन लाथोंसै गाज्रि दा मोनसोलै सन्थला आदा आं ब्रा ब्रा लिंनायखायसो फैब्रबनाय जाबाय ब्रा ब्रा लिंनायसो फैदों औ बेनोथ' नोंनिया गोरोन्थिया खोनामानो मानो फैयाखै नों गोहैलो खालामनायावनो अजाफ्रा दुना मोनगासिनो दंलै दायना होनानै दुना मोनगासिनो दं जोलोमदेरसो जानो हागौ आंथ' गोदोना थाबथानानैसो हायो बिनि बेरामा उदैनिसो
थादो आं थांनोसै हाब जोबोद इनाय जाबायलै मामाय हंला दे आमायसो जि जाबाय जाबायसै नों नङाबा आंहालाय सोरथो दंजा रोंबावो आमायसो न'खरनि होननानै मैया हनै ब्रा ब्रा लिंहैबाय आङो ब्रा ब्रा लिंहैसेयावबो फैलाय अजाया दिनैबा मा फारखा नांनाय हारसिङै फैखो दे जा जाबाय जाबायसो बानायसो साल दाउखुमै थुलुसि आरो लथाव दै गोथार लानो लाबोदोंल' दंखाजोबो आमायसो गासिबो जगार सोर माथो आमायसोलाय आमाय नों आंखौ बोरै आमाय जाखो सेमोन फावगालिखौ बिहारि लानायनिफ्रायनो नोंलाय आंखौ बिगुमै जाया होनबा सोमोन्दोआ सोलाय सोल' जाबाय नामा गोदो आमायमोन दाबो आमायखौनो गाबज्रिगोन आं नोंनिया बिदिनोसै लेखा गोरों हिन्जावनि बाथ्रा आंलाय मा बुंनो रोंबावनो आच्छा बिबारि नों आंखौ बिगुमै लिंनो आसुसु मोनो नामा आं हरे नोंखौ गुबै बिबोनां होननानैसो सानोब्रा दाबादियाव नों राजिब्ला आं नोंखौ बिहाय लानायावसो आवगायबावगोन आमाय लाजाकसै नोङो बेबायदि होननो आंहा बिहारिया दा साथामल' गुबुन हारिनिब्लाथ' दजननि बांसिन जाबावो आमाय आं दुखुथियानि फिसा जानो हागौ नाथाय आंहानि गोसो आंहा गैया माबारै बुं नों मानो फैदों बेहाय बे दयाराम गलादारा गामियाव मानो बेरायनो गोनां जाखो नों बेखौ मिथिया होमबा अ नों बाखिसाजोंसो फैदों औ आरो आदाबो गैया आफायाबो गैया नों एसेबां रागा जोंबाय बिबारि रलमेना रिजाल्टआ गाहाय फरमेटखौ आबुं खालामनानै जों स्कुलाव फरायसाया साबगौ नों हारसिङैनो 10 बोसोर स्कुलखौ बेंबोदों आरो रिजाल्टआ बुहुमनाङै साबसिन जादों नोंथांनि स्कुलाव सासे लोगो फोरोंगिरिया गोनांथार आं सरकारनो रिपर्टखौ हरगोन आरो सरकारा बेहाय बे स्कुलाव लोगो फोरोंगिरि हरासान्दि आं सासे शिक्षा कर्मी हरनो थाखाय स्कुलनि गामि सोलोंथाय आफादनो आं बिथोन हरगोन आरो बिनि दान बान्थाखौ जोंनि आफादानो DPP एबा सर्व शिक्षायानो गासिबो बानजोबगोन गोजोनथों सार होमब्ला जों थांदिनि
राकेश आं गनायनि बेला बयदो मोनसा अ सार नैबेखौ आनैया नोंनो हरफादों बिबारी मानोबा लेंहरा नों आंहा जों सोलाबथारा बिबारी नों रागा जोंलायबाय हगार मानो इसेबां रागा जोंदों दिनै आंनि खयनायाबा मानोथो इसेबां गोबाव जाया नोंनो होनो थाखाय गिफ्ट लायदोंमोन आं थाव खिथा बुंनाया लाजिथारा नोंगौ नै दे आंनो गोदोनायाव आलायनानै होनोसै नांखाया आंनो मानो दाख्लै बुंनाया मा जाखो मामोनलाय ए बावफ्लादों बैसागुनि आगोल जा जगार खालामाब्ला मोनखाला नों आंखौ ए बाथ्राया बेसे सिखिरि मानसिफ्रा दि मेगन सागासिनो दङ नाथाय आंहा दि देग्लाय हाबा लानो राहा गैथ'आ होमबा दिनैनिफ्राय नों आंनि रावबो नंला बिबारी बिबारी नोंनि गोसोआ मानो इसेबां गोरलै बिबारी दे आं दिनैनो आइ आफाजों सावरायसिगोन नोंखौ आं न'नि माइनाव खालामनानै लानोसै आं नों फोथाय बिबारी नों नङाब्लाखि आं मालाय बे संसाराव थांनानै थानो हागोन नंमारगौथ' नोंगौ सैथोथार या उदां व्हाट्स सो फाइन आर यू आई लव यू डार्लिंग आई लव यू बेजनम बेजिवा बेनजर बेगर्ब जानो मादिनु है जानो मा खालामो बे मुलुग बे संसार बे मिजिं बे सिमा जानो मा मैया मैया जानो मा आफोद बे जोनोम बे जिउआ बे मिजिं बे सिमा
संसारनि खान्थिजों जुलिनि दौलेंजों सानस्रिलांगोन जों लैथो गेजेरजों संसार बे नजर बे गर्व बे मिजिं बे सिमां बिबारि नोंहालाय माथो एसेबो लाजि गैथारालाय दा बावैनो नोंनि आरो आंनि जुलिनि रादाय जासिगोन जुलिया जागोन आंजों नाथाय आद्दाखौ मारिदों गुबुनजों बोरै जाखो बाथ्रायालाय रुवाथि साफ्रोमखौबो नागारा नोङो लाजिया नोङो फौसाले जानानै बेबादि बाथ्रा बुंनो थौ दां गारिया सालायदो Shut up! र' दावराव दाख्लाम Shut up! लाइन मारिनाय बेरायलायनाय बन्द खालामनांगौ मावजि बुन्दा बादि जमनानै थाहै खुरदै
नै गावबुरा नोंसोरला उदाङा नाजों अजानि फिसाजो बिबारिजों रंजादों मोसादों गोबालायदों मिथिबाय उदां नोंनि सोमोन्दै मा खोनागासिनो आंलाय मा खोनादों आफा नायल' जाल' सासेल' फिसा होननानै दाव दाव अनबोदों फेदेरदों खांबोदों नों दा देरनानै जोंनि गन्थं हासुनायखि मोजां जादों दाबि मा जादों मानि दावराव दावसि खालामलायखो आवसेवालाय ए उदां फिसा नों फैबाय औ आइ आं स्कुल गनानै बिबार उनाव हाबहैदोंमोन बेनिखायनो देरि जादों बिबारि मा सोमोन्दो दं नोंहालाय बिबारिजों आफा हामबाय आवसाव मानसिया मानसिनि न'आव थाङाबा अनज्लायाबा संसारा बोरैथो जानांगोथि सुनाय आखाइ आथिं रानाय दाउ मैनानै उदां हाबा बे जेब्लायबो जानो हाया आं बिबारिजों समाय लाखाबाय आइ जों नागालाय बबे उदां उदां फिसा नों मा सानखो आं बिबारिखौ गोनांसिन सानबाय नों आंखौ नागारलाङोबा आं खि सहायनो हागोन उदां नों राजिब्ला नोंखौ लांफैगोन आं आइ सासेल' फिसाखौनो न'निफ्राय होखारहरथारबाय नों मान इज्जतनि बाथ्रा दङ आंदि बे गामिनि गावबुरा होमब्ला आंबो बिस लोंनानै थैनोसै थैहै बिस लोंनानै थैयो ना अराव बारसोमनानै थैयो ना दैयाव बारसोमनानै थैयो बे नोंनि बाथ्रा साहस दङब्ला थैनो मानोथो सोंबावदों नाथाय बाथ्राया रोखा बिबारिखौ आंनि न'आव सफैनो मोना होनबा बे लामाखौनो आंबो लानोसै नोंखौ हास्थायनानै आं मोनाखै आंनि हिन्जाव मोजांसो नोंखौ हास्थायनानै आं ओइ आबौ सोर मरु लाङाखै दरजा खेवफैलै जों अमा बुन्दा मासे लाना फैदों नों आंखौ अमा बुन्दासो खालामथारलायबाय गाबोन अखानायबा उल्थांलाय फाल्थांलाय होथारगोन आं नोंखौ गोरोन्थि जालायबायलै नारखि बुद्रायनिया आइदै दिनैबो हास्थायखौ लोंनानै फैनाय मुरिनफोर मानसिनि जात नोंसोर आयालाखौ बे सालुनि बिसिनाखौ फाननानै
दिनैबा लोङा सानदोंमोनलै आबौ बसनि खावलायाव बिबारनि आखाइ थाखाया थास नांनायाबोलै बिबारिजों सोरबा जाहरदों औ आरो आंबा ब्रा ब्रा बुंबाय बेखौ दाजंखाय होननानै गैया बसआनो मानिथारा आबौआबो बिबारिखौ सोगोथोयो नङा होमबा सिथा ए गोरोन्थि जालायबाय है गावनिया सायलै बै बेदाव दैखां जाय जाथों फिसाफोर बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय जोबोद गाज्रि मानोना उरां बिमाया मुलि लोंनानै बिहुस जानानै दा हस्पिटालाव लांलायनांबायनो बिबारि नोंसोर थाथ' आं हस्टेल थांनोसै आंबो थांफानो उदां थाथ' आफा आदा आरो बाजै मोननोसै डाक्टर रबिराम वारखौ मिट खालामहैदो आइखौ जों नायनो हागोन ना सार सोर आइ माबायदि सार रनायसै दानसे मुलिखौ जानांगोन थेंक इउ नोंसोर बेयाव मा फैदों आफा नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया डाक्टरा दिनै बे प्रेसक्रिप्सनखौ हरफादों
जै जाथों नोंसिनि रायजो जानाया दानसे नङा दाननै दाननै नङा दानथाम बोसोरसेयानो फुरा जालायलांनोसै एसे नायथ'बावदो आं फैगौ दानाव कलिकातायाव थांगोन पेन्टिंनि एसे रां मोननांगौ दंबावो आं मोनसे गुबुन बाथ्रासो बुंनो सानदोंमोन माने आहा मोसौ हालुवा मासेया बानजाला नों गलानि बाख्रिखौ सुख सान्थि आं नोंनि मोसौखौ लांथ'नोसै बे मोसौखौ आं हरनो हानाय नङा नोंसिनाव थांनांगौ जिखि खालामा मानो आं बे मोसौखौ हरनो हाथाय नङा गोसो बारासि महिनी नों बिहामजोनि दख'ना ओनसोलावनो एसेबाय थानोसै लांथ'दो मोसौखौ मोजाङैल' जोथोन खालामहैदो उन्दैनिफ्राय दांनाय बिलिनाय फेदेरदों आं बे मोसौखौ आं हरनो हाथारनाय नङा होमब्ला आंनि गलानि बाखिया नैबे सना जरासेखौनो दोनैथ'दो बेबो जायो नंमारगौ नंथारमारगौ रायजो राजा आइ आफाफोर बे गामिनि गावबुरानि हिनजाव थैनाय आरो बे गामियाव बायदिसिना खैफोद आफोद जानायनि जाहोना बे गामियाव थानाय अजानि थाखायनो जादों आंनि फिसाला जांगिलाखौबो नाजं अजायानो जाथारदों नाजं अजाया रायनाया फाक्का आं फाहामनो फाक्का नाजं अजाया रायो आं फाहामो बेखौ होखारहरनांगौ गावबुरायालाय माथो बुङो रायजोफोरा खौसेब्ला बेखौनो मावनाय जाथोंसै थ' नाजं अजानि न'आव